सिपाझाराव सुबुंनि आगान बे सुंद' सावथुनखौ नोंथाङा नायनो दाबाव, मानोना बे सावथुनाव गुबै बर'नि जारिमिनखौ नुनो हागोन। लोगोसे नों आंनि बांग्ला पाटिमिथा, पाटि आंनि साम' खारि, आंनि सबाय खारि, लोगोसे बे एलबाम भिडिअखौबो नुफानाय जागोन। बादारि फिल्म प्रडाक्सना नोंथांमोननो सिखोनाझाराव सुबुंनि आगान, नों आंनि बांग्ला पाटिमिथा, पाटि आंनि साम' खारि, आंनि सबाय खारि मुंनि दोंसे बर' एलबाम आरो द्रामाखौ लानानै फैगासिनो। बे भिडिअ'आव गाहायै नुनो मोनगोन मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि, फावखुंगुर सिद्धार्थ बर', फावखुंग्रि सानसुमै मुसाहारि आरो फेस्ला फावगिरि रिंखां बरगयारि बिथांमोनखौ। बे एलबाम आरो द्रामाखौ सुजुदों आरो बिथोन होदों बयजोंबो मिथिजानाय मुंदांखा बिथोनगिरि एबा डिरेक्टर बिपुल मोसाहारि बिथाङा। प्रडाक्शननि बिगोमा बिपुल मोसाहारि बिथाङा रायजो राजाफोरखौ अनसायनो थाखाय खावलायहरदों। बादारि फिल्म प्रडाक्सन जों दैदेननायाव मोनसे एलबाम बिदि स्ट'रि थागोन, कमेडि स्ट'रि। दिनैनिफ्राय शुटिं जादों। दिनै 30 जाबाय नामा, 30 मार्च। जियानो जा, बिथां बिपुल मुसाहारिखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनदों, मानोना गोदो जों बिथांनि एलबामखौ नायबाय थायोमोन, जाय समाव आं आर्टिस्ट जायाखैमोन। आइसक्रिम जानो बिनानाव जाया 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 होननाय बे माबाखौ, बिथांनि एलबामखौ नायनानै मोजां मोन्दोंमोन। सिगांथ' खानाया गोलावमोन, बबि देवल होननानै बुङोमोन जोङो। दा बिथांनि प्रडाक्सनाव नैबे एलबामखौ एलबामाव माने खामानि मावनो मोननानै जोबोद मोजां मोन्दों। बिथांनो अनजालि बिसि, मा नाम मोनलाय? सानसुमै मुसाहारि। नुनायाव बिराद समायना, एसे गोसोफोरखौ जोंहाबो खैरोम दैरोम मोनलायदों। दा जियानो जा, रायजो राजा बिथांमोननो बिथांनि बादारि फिल्म प्रडाक्सननिफ्राय मोनसे मोजां प्रजेक्ट बिथाङा बावहरगासिनो दङ। आसा खालामदों गासै रायजो राजा बिथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनगोन। आरो आंजों लोगोसेनो सिद्धार्थ बिथाङाबो दंफायो लोगो एक्टर हिसाबै। आसा खालामदों बे जिथु एलबाम बियो मोजाङै मोजां जाफुंलांगोन, रायजो राजाफोरनि गोसोआव एन्टारटेनमेन्ट होनो हागोन। नोंथांनि रला माबायदि सार? आंनि रलाथ' एक्टर खोमा ना? आंनि रला एक्टरानो जाहैबाय, आरो एक्टर खालामनायनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। बैसागु बोथोरा जों फैगासिनो दं सार। बैसागो बोथोराव एडभान्स गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ बावहरगोन। आसा खालामदों बे गोदान बोसोराव जों बयबो खौसेथि अनलायनानै थानो हागोन, आरो जोङो जोंनि जिथु बर'नि हारिमु, बे हारिमुखौ जोङो दिन्थिफुंनो हागोन। मानोना आथिखालाव नैबे जुगावहाय जिथु ग्लबेलाइजेसननि नैबे जुगा इन्टारनेटनि जुग जाहैबाय नालाय, जोंनि रंजानाय मोसानाय नैबे बैसागो बोथोरनि गेजेरजोंनो जोंनि हारिनि जि हारिमुखौ जोङो बुहुमनि गेजेराव फोसावनो हायो। बेखायनो जोंनि साफ्रोमबो बर' फिसा बिथांमोनखौ जोंनि हारिनि दामजु खाम, सिफुं, जथा, सेरजा आरो बागुरुम्बा मोसानाय बा बैसागो मेथाइ मोसानायनि गेजेरजों रंजानानै जोंनि हारिनि हारिमुखौ जाहाथे जों बुहुमाव फोसावनो हायो, बेनि थाखायबो आं रायजो राजा बिथांमोनखौ खावलायहरबाय। नोंथांनि मा मा सिनेमा नुनो थांगोन? सिनेमाथ' बेबायदिहाय गैथ'वा, ओरैनो सर्ट मुभि फिसा फिसा जोङो खालामबाय थानाय जादों। उननि समावहाय समा जुदि गोरोबोब्ला हायना मुलि 8खौनो जों खालामनो थाखाय थियारि जाबाय दङ। निस्सय खालामनो हायोब्ला रायजो राजाफ्रा नुनो मोनगोन। बिराद एक्साइटेडमोन बे मिउजिक भिडिअखौ खालामनो लुगैनानै, माने आंनो बे अपरसुनिटिखौ सारानो होफिनबावबाय आरो खेबसेबावै। आं बिराद मोजां मोनदों खालामनानै। ओमफ्राय दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय बियो साननै। सोर सोर रल खालामदों? बेयावहाय एक्ट्रिसनि रलाव आं, ओमफ्राय एक्टराव दं सिद्धार्थ बर', ओमफ्राय फैला सार, ओमफ्राय बिपुल सार बेबो। मेथाइआ माबायदि? मेथाइआ एसे कमेडि टाइपबो जागोन बियो, ओमफ्राय बियो मोनसे ड्रामाटिक मिउजिक भिडिअसो जागोन, ड्रामाबो थादेरगोन बेयाव एसे। नायगिरि बिथांमोनखौ मा खावलायगोन? आङो बेखौनो खावलायनो लुगैयो, सिगांनिफ्राय जेबायदि हेफाजाब होबोगासिनो दं, अन्नानै बयबो हेफाजाब होज्लाय नायज्लायदो। बेखौ बादारि फिल्म प्रडाक्सनावनो नुनो मोनगोन। ओमफ्राय बियो बैसागुनि। बिफोर बैसागुनि सिगांनो बेखौ रिलिज होनाय जागोन आरो। बे एलबामखौ मा मुङै दोननाय जादों? बेखौ द्रामाया जाहैबाय सिखोना जाहाराव सुबुंनि आगान। ओमफ्राय बियो माबायाहाय भिडिअआ फैग्रोगोन। मेथाइनि नामा जाहैबाय बांला फाटि ना, बांला फाटि ना, बांला फाटियानो जागोन टाइटेला। आं सिद्धार्थ बर' आरो बे आंनि फार्स्ट टाइम माबा बादारि फिल्म प्रडाक्सननिफ्राय आरो माबा आदा बिपुलजों आरो जोंनि बाजैजों। स' आं जोबोद जोबोद एक्साइटेड दङ बे मिउजिक भिडिअनि थाखाय। बे for the first time, I think, like कमेडिसो एसे ससियेल मेसेज दङ आरो माबा बे बैसागुनि थाखाय all the entertainment is there. So आं जास्ट आसा खालामो जे अन्नायनि रायजोफोरा जोंखौ सापर्ट खालामो आरो न बे मिउजिक भिडिअनि थाखाय। आरो बे भिडिअ माबा बे बैसागुआव फैगासिनो। So let's hope for the best. रला। पहले मुझे लोगों ने बहुत प्यार दिया है, तो काफ़ी अच्छा लगता है उस चीज़ से। बट ऑफ कोर्स ये वीडियो से और ज़्यादा एक्सपेक्ट करता हूँ कि गांव गांव तक, जहाँ तक अभी तक मेरा रीच नहीं पहुँचा है, तो थ्रू आदा बिपुल एंड बाजेजंग, इनके थ्रू से एक नया ऑडियंस मिलेगा। तो आशा करता हूँ कि सिर्फ मुझे ही नहीं, पूरे इंडस्ट्री के जितने भी आर्टिस्ट हैं, टेक्नीशियंस हैं, सबको ऐसे ही सपोर्ट चाहिए। सो जब ऑडियंस हमें सपोर्ट करेंगे, तभी अच्छा लगेगा और इस बार और ज़्यादा प्यार और ज़्यादा अफेक्शन और ज़्यादा सपोर्ट आशा कर रहा हूँ मैं। बोसोर गोदाननिखौनो होनना लानांगोन आरो बैसागुखौ लोब्बा लानानै आङो मोनसे दिनै बे बादारि फिल्म प्रडाक्सननि गेजेरजोंनो मोनसे कमेडि आरो जास्ट माबा गाना बांला पार्टि होननाय मोनसे टाइटेल दोननानै आं मोनसे कमेडि माने गान बरनदों आरोखि। बेजों लोगोसे बे गानजोंनो द्रामाटिक मिउजिक भिडिअथ' माने द्रामाबो थागोन बेवहाय। आरो एसे आगोलावबो आङो बिदिनो बड'लेण्ड डायरियाव द्रामा माने बादि बरनखांबाय। दा बेबादि हिसाबै माने आङो बेवहाय द्रामानि नामखौ दोननाय जादों माने सिखोना जाहाराव सुबुंनि आगान आरो that means माने सिखोना जाहारा दिनै जोबलांनो हमदों। बेनि माने गुबै आबुङै बुंजोबनो हायाबा माखासे जाहोनखौ लानानै आं बे भिडिअनि गेजेरजों मा रायजोफोरनो मेसेज होनो सानदों आरो जे सिखोना जाहारा मानो दिनै माने अस्तिय गैला, बेबायदि खोथाखौ लानानै आं माने बे माबाखौ सिन्था खालामनानै बानायनाय जादों आरो। आर्टिस्टफोरखौ लाफानानै खामानि मावदों सार? आर्टिस्टआ बेवहाय जोंहा सिद्धार्थ बर' दङ एक्टर हिसाबै, ओमफ्राय सानसुमै मुसाहारि आरो लोगोसे फैला जे बरगयारि दं, नोंथांमोनाथ' मिथिखागौ। ओमफ्राय रिंखां बरगयारि दं, बे कमेडि सानै दङ ओमफ्राय औ। स्ट'रिखौ सोर लिरदों सार? स्ट'रियाथ' आंनो लिरदों, ओमफ्राय गानखौबो लिरदों, ओमफ्राय खननायाबो आंनो खनखायो, नोंथाङा मिथिखागौ बिदि आरो। ओमफ्राय बेनिफ्राय दा जोङो गाबोनहालागै माने अरिजिनेल जिनाखि जायगायाव जाथाय जादों, बेयाव थांनानै आरो माखासे बे सुटनि गेजेरजों रायजोफोरनो दिन्थिनो नागिरदों आरो जोंनि दिनै रिजार्भआव मोसा लख्राफ्रा बे 1992आव बेसेबां दङमोन, दा बेसेबां दंबावो, हाग्रा ओनसोला बेसेबां किल'मिटारमोन, बेसेबां किल'मिटार दंबावो, दा मानो जोबलांखो, बेनि खार'ना मा, बेखौ जोङो माखासे जाहोनफोरखौ लानानै रायजोफोरनो जोङो मेसेज होनो नागिरदों आरो। बे भिडिअनि थ्रुयै। बे भिडिअनि थ्रुयै। माबायदि आसा खालामदों रायजोफोरनि अनसायनायखौ? रायजोफ्राथ' अनसायगोनखौ आं बिराद आसा खालामदों। खिन्थु मोनसे खोथा माने दा बिराद भिडिअ ओंखारबायना मथा मथि आं जों दा मिथिनायाव माने फिल्म इन्डास्ट्रियाव जों खबर लालायो नालाय, मिथिनाय मथेब्ला माने 60नि एबाभ जानो हागौ आरो मिउजिक भिडिअआ। दा बे हिसाबै रायजोफ्रा नायनायाव माने नायस'लायनो हायैबो जानो हागौ। गथिखे आं ओंखायनो अब्लाबो खावलायबाय, जाहाथे बयनिखौबो एफा एफा नायो रायजोफ्रा। नोंथांनियाथ' गुबुन आलादा रोखोम जायो। आंनिया कनसेप्टआ गोदान नामा सार बियो? हा? बर' मिउजिक भिडिअ कनसेप्टआ गोदान नामा सार, बर' मिउजिक भिडिअ बे? अ, बे एसे कनसेप्टआ गोदान। ओमफ्राय बिदिनो आङो द्रामाटिक लांबाय थागोन आरो बिदिनो बेजों लोगोसे आं रायजोफोरखौ खावलायबावदों जे थांनाय बाराव आं बड'लेण्ड डायरि बर'नायाव बहुद रायजोफोरनि गोबां अननाय मोन्दों आरो भिउबो जादों, प्लास माने मोजां मोजां बिराद कमेन्ट होदों रायजोफ्रा। बेबायदि कमेन्ट मोनोब्ला जों बिराद माने भिडिअफोरखौ बानायनो आवगायो आरो गोसोआ थुलुंगानाय मोनो। बेखिनिखौ आङो थुलुंगा हरनो थाखाय आरो रायजोफोरखौ फिर खावलायबावनाय थाबाय आरो। बैसागुआथ' फैगासिनो दं सार, मा खावलायगोन? बैसागु फैगासिनो दङ। बैसागुआथ' एसे रंजानाय फोरबो, बयबो रंजाखागोन। आरो बे बैसागुजों लोगोसे बे मिउजिक भिडिअखौ आङो साननै सिगां 14 थारिखआव जुदि बैसागु जायोबा आं 12 थारिखसोआवनो बरनगोन आरो लोगोसे बे माने खुसिजों रंजागोन आरो देग्लायनि बैसागुखौ। नोंथांनि मेथाइखौबो रंजानो हागोन नामा बैसागुआव? रंजानो हागोन, बयबो रंजानो हागोन। औ, आरो गानाथ' एसे मोसानाय ओंखारसो जाहैबाय नालाय। एसे खनना होनो हागोन नामा सार? खननाया गारमायाथ' बारा जानाय नङादां। आच्चा, थिग আছে, आं लाइन मोनसै आरोखि। नों आंनि बांला फाथि, आंनि मिथा पाथि, आंनि अनला खारि, आंनि सबाइ खारि, बेखिनि आरो दंबावो गोलाव। खनबावनो हागोन नामा? मिनिखैरो गुसुथि जोंख्लाबलायनाय आय' लिपस्टिक बिखा फांदां नायनो मोजां आखला आंजों हौवाफोरजों बाल' बोरां बोरांलै आखल बे आरोखि। दा माने आजिखालि माने हिनजावफ्रा बिदिनो आरो जेनेबा जायजों थाखा नुदों बेजों बांसिन थाङो नालाय, बेबादि स्टाइलाव आं गानखौ बानायदों आरो बिदि।